गरमाव नै मा लाबोबाय आङो माजा स्प्राइ लोंगासिनो मालाय बाबाया माजाबो लोंबाय स्प्राइबो लोंबाय पेट लानो ओमफ्राय सानसे बे फेनजोंनो थायो माने बियो बे फेना लोगो आरोना बेना मारै नायदो लोंनोसै नै गोथावनो याव मासे थान्दा इमान थान्दा ओमफ्राय दा लिसु जानोसै जि गोदैखालै ओरैसै बेनि उनाव थाइबें जागोन दुकान होनाय बायदिसो मोनबाय माथो आंलाय नै आंना दुकान माने जानोसै आरोना हानानै लेमनानै सान्दुंखौ नाय ओरैबायदि जाहां पिथि फाटा रड आंना सालाया जालायलाङादोलै इमान रड दिसे पिथि फाटा रड नै दाउफोरा गरम मोननानै मादि थाफैदो बेस्राफोरा आयु नै लोगोफोर आंनिया बेटाफोरा माथामबो गांसान जाजोबनानै स्लिम साफा खालामनोनो मोनाखै आं दिनै नै जाहानि किसनानो बयलारनि खर' आथिं बिबु रुगासिनो आं ओमफ्राय गाइखेर फुदुंदो बिथिं ओमफ्राय बिथि बयलारजों थाइबें संदोंमोन जाखांबाय नै बे थाइबेंजों ओरैबायदि गरम बाहेर थुदो दंफां सिङाव हो इमान गरम এনেকুৱা सान्दुं बारथायानो जाबायदां नै दासो आङो निकि सनानो ओंखाम होदो नै जाखांबाय सालायाव फुङावनो थुखैखांबाय आं बिखौ पाइपजों थुखैना होखांबाय नालाय उन्दुगासिनो जानानै दासो जाखांबाय सालाया जाखांना उन्दुबाय आरोना बायदि सान्दुं गोसाथार एबार आङो हस्पिटालाव थांनो ओंखारबाय जोंहा एएनएम बायदेवमोना थाइजौ जानो लुगैदों थाइजौ गोथां बेखौनो माने थाइजौ लाना थांगोन जि दंखायो जानो थाइजौआ थाइजौ गोथां जानो लुगैदों नामा लोगोफोर এনেকুৱা टेस्टि এনেকুৱা बिदै गोनां बियो थाइजौआ नै माबा दालायावनो थायलाबायदो नै आयु गरमाव मादि जाजोबसिगोन आं बानलुफोरा ओरैबायदि थायदो आरोना
जि थाइखायो जोंहानि बानलुआ दै जाग्रायानो गैया बानलुबो बाया जोंहा दाउनो दै दोनना गैला ओइ गरम जादों नोंसोर गथ'फोर गरम जादों गथ'फोरा गरम जादों दासो गोरलै गोरलै 100टा दोङो बेयाव बिफांफोरा नै थैलांनो हमदों इमान सान्दुं गोसा नै बानलुफोरानो थैजोबसिगोन आयु सेस सान्दुं गोसाजों लोगोफोर नै ओइ गथ'फोर मानि दावराव इसां सान्दुं गोसायाव नै आंनि बानलु माखाया थैजोबसिगोन आरो बियो बानलु खेबजाङा थाइबायमोन मालाय फिसाबाबो नै थैजोबसिगोन आयु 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 मानि दावराव लोगोफोर आङो नार्सारिनिफ्राय बायना लाबोनाय बानलु खेबजांमोन आरोना बियो बानलु गिदिरमोन आरोना दासो बिबार बारनो नागिरदो ओमफ्राय आं बेखौ फुंनिफ्रायनो साथा लगायनानै बासायनो थाखाय जुजिबाय थादों आरोना दिनै सान्दुंखौनो नांहोआ आङो बेखौ साथा होनानै फोथांथारगोन सानदों आरोना दिनै एसेबां लरहायनो हायासै आंनि निमुफोरखौ सोरबा खावना लांजोब्बाय लोगोफोर पुरा बिफाङानो लांदां जाजोब्बाय सोरबायदि खावना लांखोथाय गथ'फोरा गरमाव सेबना लोंनो लांबाय खोमा लांबाय ओरैबायदि लांजोबखादो सेस इमान थाइदोंमोन नै बियो दाख्लैयो बारिसे बारनायावनो दुब्ला गुबुखादोंमोन ओरैबायदि थाइखायो आरोना इबो सान्दुं गोसायाव थैहां अबस्था बेबो बानलुआ इमान थाइखायो थाइबानो ज्राम जिबायदि थाइदोंना फिथाइल' आरोना दुगैनो नामा हा मटर लगायनानै दै दंखायो दे भर्ति खालामनानै खासुदां गामलाफोरखौ हा आयु सान्दुङा मासि गोसा नै लोगोफोर जोंहा हासबेन्डआ गरमथार मोनबायनो थाबायनो हायाबाबो थांथारबाय गरमाव थाबाय थानो हायैनि भितराव आथिङा थाबायनो हाया आरोना जिरायबाय थायो न' सिङावनो पुरा फेन लानानै जोङो हायाखै नालाय गरमाव पुरा बारान्दायावनो उन्दुलागासिनो जोङो दिनै फेन लगाय थान्दा लोङै ओमफ्राय हासबेन्डआ जोंहा थाबायनो हायाना न' सिङावनो गरमबाबो थान्दाबाबो थाबाय थानांगौ जायो जिरायनानै सानसे सान हर उन्दुनाय जिरायनायानोसै बेना ओमफ्राय गरमथार नालाय
न' सिङाव थाबाय थानो हायासै बाहेरनि बारहावा जानो ओंखारलांबाय आरो दुगैनो थांदो दंखलाव। स' लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ दिनै एसेयावनो फोजोबथ'नाय जानोसै। गाबोन फिन भिडिअ लोगो मोनफिनलायगोन बयबो। स' लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर, शेयार लाइक कमेन्ट खालामना होदो। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ दोनथ'बाय, बाय बाय।